ब्लग बायदिसो जागोन मेन चेनेलाव हगारनाय जागोन एक्चुअलि दिनै पलिटिक्स जानाय नङा मेन बे भिडिअआ टटेलि गिर्जायावहाय फैदों गाबोननिफ्राय समबार दं जोंनाव गाबोन सेटारडे आरो सानदेआव जोबहैगोन ओमफ्राय जागायजेननोसै नैबे 18निफ्रायनो ना एवदों बेलाय आयु एफा बानलुखौलैसो जागोन नाजों बाथोन नाया नै माथा जानांगौ मालानिफ्राय खामानि मावफैया मैयानिफ्राय ना दिनैनिफ्राय आदसा कन्टिनिउ फैगासिनो दङ संनाय खावनायनि ना मा दिनै ओंखाम संनायनि बाहागो ओमफ्राय गाबोननि मावनायफ्राबोथ' रानखाजोब्बायमोन दां आदसा थ' जों नायगिबावनि एसे माखासे दै एसे मोनलोंदों फादारनि बुंनायाव गिर्जानि खामानि माला नोंथ' मावथाराखैलै गुमै मास मोनसे हाब मास मोनसे बारबाय आङो फादारनो खोन्थागोन आं नैबे खनसेबो खामानि मावाखै फादार होननानै खोन्थाना होगोन आं खिन्थु फादारनो खोन्थाबा मोजांसो जागोन साखि होगोन मास मोनसे बारबाय बियो होनखागोन नंगौ 11टा मण्डलिनि फैगोन 11टा बहानि 11टाया गामिखौ आं बारा गोसोआव गैजोबा औ बेनिखायनो ओरै जोंनि खाथि खाला 11टा मण्डलि जायो दङ बहा रिहार्सेल होदों माइरं जावदों गाबोननि नायनानै लानि एसे माइरं जावदों फुंनिफ्राय जावदों फुंनिफ्राय जावदों बिसोर बिराद खस्थ'यै फुंनिफ्रायनो नै गाबोननि ना दिनैनि बियो माइरं अनलि साथामल'खा नोंसोरो माइरं जावनो साथामल' माखासेया फैयासै बेदरा आंनि दायथ' दायथ'आ बिनोसो बाव बेदरा आंनि दायथ' गासिबो नागिरनानै बायना लायनाय लाबोनाय दाननानै जमा होनाय गासिबो आंनि दायथ' गासैबो आदसा बेफोरखौ दानफ्लेनांगौ आरो मा रायजो राजाफोरनो संग्राफोरनो आङो गथायनानै होनांगौ सेल्फ सार्भिस जागोन सेल्फ सार्भिस ना मा सेल्फ सार्भिस नङा आदसा बानायना होगोन आदसा जानायनि जिरायनानै जानाय बिदि नङा गावबा माने आदसा जेराव सुबिदामोन बिदिथ' गासैनोबो हाजोबा नालाय नङा होमबा थ' जोङो एसे नायनानै लाबावनि ओमफ्राय नै ओरैहाय गिर्जाबो गोदान माला फोथारगोन बे गिर्जाखौ बेयो मार्चआव नामा मार्चआव अपेनिं गोदान बोसोरनि ना ओरैबायदि मोजां नुदों बे गिर्जाखौबो बिदि आरोखि ओमफ्राय कमप्लिट जायाखै इनकमप्लिट जानानै दङ सिङाव एसे हाबनो नाजागोन इनकमप्लिटब्लाबो ओमफ्राय साइडआवहाय माखासे फोसाबगासिनो दङ बावहाय गाबोनहाय 11टा मण्डलिखौ लानानै फ्लेग दैखोनाय जागोन दा गिर्जाया माला अपेनिं जागोन बेखौ जों मोनथिरोङा सिङाव एसे हाबनानै नायनि माबायदि जादों ओमफ्राय गिर्जा सिङावथ' साजायनायालाय ओरैबायदि साजायखादों सिङाव नायग्रोनि आं गिर्जा सिङावहाय मेथाइ खननाय मानाय बिराद खालामगासिनो दङ साजायगासिनो दङ बैयाव हाबग्रोनि हाबैनि दे मा कमप्लिट जाखो माया कमप्लिट जादों जायाखै बेखौ एसे नायनानै लानि गाइड खालामगोन गाइड माने बे खोन्थालांबाय थागोन मोजां खोन्थायाबा जाला दंलै मै माजों लाबोदों नुबाय दा ओरैबायदिखा गाजोल हाबहोआथ' नै नुबाय ओरैबायदि माब्रै बे मेन गेट ओमफ्राय लामाया आदसा बे जाहैबाय मेन स्टेप ना फार्स्ट स्टेप ओमफ्राय ओरैबायदिखा ओमफ्राय टाइल्स होजेनबायानोसो नै दिनैहाय सेकेन्ड टाइम हाबदों बे गिर्जायाव ओमफ्राय बे मा दंफां बियो सिगुननि ना आदसा गेलारि ना आदसा बावहाय बे गेलारियावहाय जेनेबा ओरै गिदिंनाय ओरै ना बावहाय मा रेस्टआव मा गेलारियाव आदसा बावहायथ' गिर्जा खालामगोन जायगा थानाय नङा नालाय गेलारियाव जिरायग्रा आदसा जिहेतु नै बावहाय
बर'दिन समबा ख्रिस्टमास समावबा बेफोरबायदि नैबे बे फ्ल'राथ' जायगानो थोआ बेखायनो बे गोजौआव आरोखि ना अ आच्छा आच्छा मोजां सुबिदा होदों ओमफ्राय ओरैहाय नायलांनि एसे बिदि आरोखि औ आच्छा आच्छा गोजौआव बे गेट आरोखि ना फादारफोर थाग्राथ' बैयाव जाहैबाय नङा होमबा फादारफोर ओंखारनाय जेब्ला गिर्जा खालामनो फैगोन बेनिफ्राय रुमनिफ्राय ओंखारबोगोन बेजोंनो फैगोन बिसोरो फादार ओरै हाबलांगोन आरो बोराय बुरै थाबायनो हायि बेमारफोर औ आच्छा थाबायनो हायै बोराय बुरैफोरनि जायफ्रा बोराय बुरै थाबायनो हायो हुइल चेयारजों फैग्राफोर नङा होमबा हुइल चेयारजों फैग्राफ्रा बोजों फैनानै ओमफ्राय बेवहाय गेटआव हाबफैनाय गेटआव हाबनो हाबाय बे गिर्जायाथ' बिराद मोजां जादों औ मालाबा जायो नालाय औ औ बेखौ बानायनो आरोखि दा गिर्जायाथ' ओरैबायदि मोजां जाबाय नै बेफोरबायदि ओरैबायदि मोजां जादों ओमफ्राय गोजौबो एसे हाबनानै नायनोसै नामा गोजौआव एसे हाबनानै नायनो बै स्टेपआव मा जायो नायनो बिदि आरोखि जानला मानला गायोब्ला माने दाय गैया ओंखारदों गैयाबो ना मा हा वाव ओरैबायदि ओमफ्राय जोंनाव फेना ओरैबायदि गिदिर मोनसे नुखाबायना नै फेना लगायखाबाय माने एज ए हल बावहाय जेसेबां मानसिफोर दं बयनियावबो नांनायनि जोङो स्टेसनावसो नुनो मोनोमोन बेफोरबायदि फेनाखौ खिन्थु दा जोङो जोंनि गिर्जायावनो एभ्रि सानडेयावहाय जोङो बेयाव गिर्जा गाफैगोन ना गिर्जा हाबफैगोन ओरैबायदि मोजां बारनांगोन गुसुनो एसे नै टाइल्सनि खामानिबो मावगासिनो हा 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 आच्छा फेना आरोखि ना गेलारि जायफ्रा रिं जाहाथे गोग्लैया जायगा थोआला बहाय बे बर'दिन समावथ' बै गिर्जायाथ' जायगा थोखाया माबा मोनसे सभा गिदिर बा माबा मोनसे जायोब्ला बहाय थोखाया ओंखायनो ओमफ्राय बहाय खय हाजारसो हाबनो हागोन बे गिर्जायाव 5,000सोनि केपासिटि ना ओरैबायदि साजायगासिनो दं नेक्स्ट बोसोरनि थाखाय जायगा गैथ्राब्ला आरोखि ओरै सेर आच्छा खुन्थियाफ्राबोथ' टाइल्स होखाबायानोसै फुरा नै टाइल्सफोर एक नाम्बार अन्थाइखा 2 नाम्बार अन्थाइ नङा दा गुमै हा कालाराबो नै बेफोरबायदि आरोखि ना औ बे फाइनालथ' जायाखैना कालारा ना फिनिशिं दंबावो ना बा ओरैबायदि मोजां जाबाय माने फालेंफोरबायदि जागोन आच्छा मोजां जाबाय थ' नेक्स्ट बोसोराव बे गिर्जायाव हाबनो थाखाय रेडि जानानै फैदो जेब्ला अपेनिं जागोन जायफ्रा केथलिक चार्चनि आरो केथलिक मण्डलिनि आरो जायफ्रा बाप्टिस्ट मण्डलिनि जिखुनु ख्रिस्टियान धोरोमनि ख्रिस्टियान ससाइटिनि मानसिफ्रा वेलकाम जेब्ला मा मासाव होनदोंमोन मार्चआवहाय बे गिर्जाखौ अपेनिं खालामगोन ओंखायनो नोंथांमोनाबो जायफ्रा ख्रिस्टियान ससाइटि 2025आव जायफ्रा ख्रिस्टियान ससाइटिनि ना बे गिर्जायाव हाबफैनो एसे इसोरनि बोर लानो थाखाय फैनो हागोन थ' जों एसे नायलांबावनि गाबोन जोंहा मोनसे सभा दं 11टा मण्डलिजों मोनसे फ्लेग दैखोगोन होनदों नामा फ्लेग दैखोगोन गाबोननिफ्राय जोंनि सभाया स्टार्ट जाजेनबाय
रबिबारसिमहालागै थ' गाबोननि थाखाय मा मा प्रग्राम दं बेखौ एसे नायनानै लानि आरो गाबोनो सोर सोर मोसानो ओंखारदों बा मा मा दङ ना बेखौ एसे मोनथिनानै लाहैनि आरो औ बिदिनो अमाबो दं 2 कुइन्टेल दङ अमाया पियर अमा दुइ नाम्बार नङा गुन्दै जाथारनायनि गुबैया जोंना बिराद इन्टारेस्टिंखा थोदो दाना गोग्लैना आथिं बायोब्ला इउटुबार माबा आंनि दाय गैया येस औ नै खोनाखाबाय दा गोग्लैनानै आथिं बायब्लाबो इउटुबारब्लाबो खुनु माबा गैया मानबायखानांगोन जाहैबाय थ' बिदिब्ला आंबो लासै लासैनो ओंखारलांनायसै नै बा ओरैबायदि माबायावसो ओंखारखानांगौ जायो नै खारन बेखौ गोजौआवहाय माबा मोनसे होनांगौ नालाय बेफोरबायदि आरोखि ना बेफोरबायदि आरोखि ना ओरै नायोब्ला माने ओरैबायदि गुवार बा बावहाय माने हाजार जननि गेजेरावहाय मोनसे लेक्सार होनांगौ इसोरनि बाथ्रा बुंनांगौआ थामालि खोथा नङा बे ओरैबायदि गुवार गिदिर जायगायाव ना नै बेनिफ्रायनो स्पिच होनांगौआ बा धामालि खोथा नङा बेवहाय नै गोजौ गाहाय फांखानि बा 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 औ थ' जोङो बैबो मोनसे गिर्जायाव फुराना गिर्जायाव ना बावहाय मा जादों जों बेखौ एसे नायना लाहैनि ना मा गुबै औ थ' होद नों दारिया हादोब्रा दारिजों मा खोथा दं माखौ नायसनो दारिया हादोब्रा मोनजोब्बाय नोंना मा बेलाय आंनिया मोनाखैना ओंखारलांनोसै बाहेराव बे सिङाव जाहैबाय स्टर ओरैबायदि मिथिं दावथिं जायोब्ला बावहायनो जागोन आरोखि औ बा बे माने मिटिं हल आरोखि ना औ औ पार्किं आच्छा पार्किंबो जागोन नामा पार्किं सोनोथ' गारि सोनायनिथ' माबायानो गैया माथो आच्छा बेथ' पार्किं खालामबा एसे उसुबिदा जागोन मिटिं हल बा माबा मोनसे बेथ' एसे जानायानो बायदियानो मा दाखालिनिफ्रायनो बे गुमैयाना बे गिर्जायाव सभानि थाखाय बिराद सिथाबनानै थैदों इसोरजों सिथाबो ओमफ्राय इसोरजोंनो नांथाबनानै थाबाय थायो बियो इसोरनि खामानि होनबाथाय गिर्जानि खामानि मावनांगौलाय गुमै होनना बुंबाथाय हाखु दाखु खारबोगोन गावनि गोनांथि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो ना मा गुमै थांना थासान्दि इसोरनि थाखाय खामानिखौ मावनांगौ नंगौना नङा एसेब्लाबो आच्छा नैबेजों आरोखि ना आच्छा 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 नैबेजों बे मोनसे स्टेप जाहैबाय बेजों जायफ्रा थाबायनो हाया हुइल चेयारफोरजों फैयोना बे नैबे साइडजों फैनो हागोन आरोखि ओरै गिदिंनानै ओरै हाबनो हागोन आरोखि आगस्टिनि हस्पिटालावबो दङ बिदि थोदो गिर्जा हाबैनोसै बेवहाय बेबायदि जाबाय बियो बे गिर्जा बे नोंहा दस्रा माबायावबो नायो बहा नायदोंमोन आच्छा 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 ओमफ्राय नै बावहाय दा मावथारबावनांगौ खामानि मा दंबावो आच्छा खिरखि लगायनांगौ दं टाइल्स दं 2025आवहाय कमप्लिट जाहैथारगोन नामा ना जाहैया 2025आव कमप्लिट खालामगोन 2025नि मार्चआवहाय बिनि सिगां हाजोबना हाजोबा बेखौ सेस्था खालामगोन नाजाबाय थादों अपेनिंआ माला ओरैनो अपेनिंआ मार्चखौ टारगेट खालामदों मार्चआवहाय आरो मार्चआवहाय आच्छा गिर्जानि वालाव बेफोरबायदि नै बेयो सोर बेखौ बयबो मिथिखागौ मानो थाखाय बानायनाय जादों जोंनि बे गिर्जा वालावहाय ना बेफोरबायदिया पिक्सारफोरा थाखागोन जिहेथु नै कालार खालामाखै दा बानायगासिनो दङ कमप्लिट बे पिक्साराव जेरैबायदि दं बिदिनो बानायगोन आरो नै दंबावो ओरैहाय साइडआव नै दंबावो ओरैहाय बेफोरबायदि बानायबावगोन ओरै साइडआवबो दंबावो जिहेथु सावगारियाव नैबे सावगारियाव जेरैबायदि दं सेम बेफोरबायदिनो खालामनाय जागोन आरोखि बे गिर्जाखौ ओमफ्राय नै बेफोरावथ' आरो सिलिं थिलिं माबा माबि थाजोबगोन औ ओमफ्राय बे जिजोंनो थां नैबेजों मानखोनाय जागोन बे मानखोनायजोंब्लाबो बेफोरबायदि सावगारिखौ नुगोन जेजोंबो नुनो मोनगोन जिहेथु मोनसे गिर्जा ना गिर्जायावहाय बेफोरबायदि पिक्सारिया सावगारिया थागोन आरोखि थ' जों मोनसे नैबे फुराना गिर्जा ना बेवहाय एसे नायहैनि मा मेथाइ खनदों
गाबोननि थाखाय ना प्रेक्टिस खालामबाय थादों गिर्जा सिङावहाय थ' सदसेब्लाबो एसे सेटारडे आरो सानडे गाबोन सानसे समफोर सानसे साननै जागोन सबाया बिनि थाखाय प्रेक्टिस खालामबाय थादों थ' बारा गोलाव खालामनो बांद्राय थाबाय